हेल' लोगोफोर, आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। थ' आं दिनै सावरायनायदों दा फेसबुकनि बागै। दिनै आंनि चेनेला जे माबायदि पलिसि इसु फैदों, आनअरिजिनेल कन्टेन्ट, ओमफ्राय पार्टनार पलिसि इसु बिदि फैदों। थ' नोंथांमोनाबो जुदि सासे इउटुबार जानो लुगैदोंबा आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो बुजिनो लुगैदोंबा आरो जायफोरा बुजिनो लुगैयाखै, बिथांमोना नायाबाबो जायो, नङा होमबा? थ' नोंथांमोनाबो जुदि जानो लुगैदोंबा आरो भुलावबो मालाबाबो आं होनखायो, मालायनि भिडिअ दा हगार, गावबा गाव भिडिअ बानायनानै हगार, मनिटाइज जायो। बेनिफ्राय भिउवार्सआथ' लासै लासै बारायलांबाय थायो। जेनेबा फेसबुकआव 5000 फल'वार्स नांगौ, बेनिफ्राय आरो 60,000 भिउवार्स नांगौ जायो। बेनिफ्राय मोनबा रिल्स बिदि भिडिअ एगारनांगौ, आरो मोनबा रिल्स हगारबा नोंनिया मनिटाइज जायो। आरो थ' आंना दा 60नि आबाव जाबाय। थ' 60नि आबाव जादोंमोन, खिन्थु मा होनो, मनिटाइजथ' जाहांबायनो हमना लाबा, पार्टनार मनिटाइजेसन पलिसि फैयो। थ' आं नोंथांमोननो लाइभ माबा ना खोन्थिगोन। फाइभ एक्टिभ भिडिअ, मोनबा एक्टिभ भिडिअ जानांगोन नोंना। मोनबा भिडिअ हगारबा, मोनबा भिडिअ हगारनांगो, बिनिफ्राय 60,000 भिउवार्स जानांगो, ओमफ्राय 5000 फल'वार्स जानांगौ बेबायदि। आं फेसबुक प्रफाइलनिफ्राय पेजाव कनभार्ट खालामदोंमोन ना आंना, ओमफ्राय आंना 5000 फ्रेन्ड्स दंखायोमोन आरो एक्टिभ। बेनिफ्राय आरो 241आ दा फल'वार्स आरो आंनि दा मेन फल'वार्स। आरो आङो मा खालामबाय, बेयावबो थायो जे नोंसोरना गोबाङा फेसबुक खुलिनानै, बे फेसबुक खुलिनानै बेनिफ्राय मबाइला सोलायबानो गोदान गोदान फेसबुक बानायबाय थायो, फेसबुक प्रफाइल बानायो। थ' जोंनि मानसिया गोबां रोङा, एकदम माने सोलायलांबाय थायो, सोलायलांबाय थायो। दिनै मोनसे मबाइल लाबाय, बावलांबाय, पासवर्डखौ बावलांबाय, गोदान खुलिबाय। आंनिबा बै मोनसेयानो थानांगौ, मोनसे जिथु माबाया इमेल आइडियानो थानांगौ। सोलायलांबाय थायो, सोलायनाङा एक्सुवेलि। बे इमेल आइडिफोरखौ गोसो लानांगौ। आरो पासवर्ड, बेसिकेलि नोंनि इमेल आइडिनि पासवर्ड, फेसबुकनि पासवर्ड, बेफोरखौ गोसोआव लानांगौ। थ' बिनिखायनो किसुमाना माने मोननै मोनथाम फेसबुक थायो। फेसबुक थाबा बे मोनसेयाव जाला, बै मोनसेखौ खुलिलायनोसै बिदि। ओमफ्राय बिदिनो आंनाव बहुद दङमोन, माने मथा मथि 500सो दङमोन। बिसोरखौ आं गासिखौबो आनफ्रेन्ड खालामजोब्बाय। खालामनानै दा आङो मा खालामबाय, गोदान गोदान फल'वार्सफोर मोनबावदों। आरो माने दा जागोन 800सो जागोन आरो आं गोदान फल'वार्स मोननाया बिदि। आरो थ' बिदिनो मोजां फल'वार्स फैबाय थादों आरो आंखौ सापर्ट खालामबाय था। बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबासो आंबो भिडिअखौ हगारनो लुगैगोन। थ' आं दिनै सावरायनो लादोंमोन मानि बागै? थ' आं पलिसि इसु ना, ओमफ्राय बे पलिसि इसुआ जाबाय मानि थाखाय फैयो? बिसोरो मनिटाइज खालामनो हाया आरो बिदि पलिसि इसु फैबाथाय, आनअरिजिनेल कन्टेन्ट, मालायनि भिडिअ हगारबा, बेनिफ्राय अबावबा गानफोरखौबो हगारबा। आं नेपालि मोनसे गान हगारदोंमोन, मा होनोमोनथाय, मायबा गानमोन, क्लेम माबा फैदों आरो कपिराइट फैदों। आं सानदोंमोन फेसबुकआव एसेबा एफा माबा जाया होननानै, प्रब्लेम जाया होनना सानदोंमोन, खिन्थु फेसबुकआवसो बारा। नोङो बै माबाफोरखौ मेलफोरखौ हरनो गोनां जायो, सेटिंस खालामनो। बहुद सेटिंस दङ लोगोफोर, बहुद बहुद एकदम माने हाग'आ माने। किसुमानाव इंलिस लिरनो गोनां जायो, बेफोरखौ रोङा आङो। बेनिफ्राय आं मा खालामो, इउटुबाव थांनानै किसुमान माबाखौ सार्च खालामनानै नायनानै आं गावनो बानायना लायो आरो बेबायदि। एफाग्राब आं मबाइलनि बागै आं बारा रोङामोन। आं एसे माने थेवब्लाबो भिडिअ बानाय बानाय एसे माबा जाबाय, साहस फैबाय। दा आं भिडिअ बानायबाय थादों आरो बिदिनो नोंथांमोन सापर्ट खालामबाय था। थ' लोगोफोर, मालायनि भिडिअ दा हगार आरो रिल्सफोर बानायबाबो मालायजों माबा सरजोबनाङा। मनिटाइज जाखांनायनि उनाव नोंथाङा एगारनो हागोन, मालायनि भिडिअबाबो एगारनो हागोन, जेबो नङा। खिन्थु मनिटाइज जायैनि आगोलाव नोंथाङा बिदि भिडिअखौ दा हगार। बेनिफ्राय मानसि बुथारनाय, माबा माबि गावथारनाय बिदि, ओमफ्राय एक्सिडेन्ट जानाय, बिसोरखौ हगारबा माबा जायो, बेयावबो पलिसि इसु फैयो, पार्टनार मनिटाइजेसन पलिसि फैयो बेबायदि। बेनिफ्राय आं बै ट्रेननि मोनसे दाखालि ट्रेन एक्सिडेन्ट जानाया, बे मोनसे भिडिअखौ एगारदोंमोन। बेयावबो मा फैदो, मोनसे केस फैदोंमोन आरो बेनिफ्राय आं बे भिडिअखौ दानबाय। बिदि केस नं फैयो बा केस नाम्बार फैयो आरो बेबायदिबो नङा जे बियो मोनसे केस जागोन, बिदिबो नङा। खिन्थु नोङो जुदि बे भिडिअखौ दानथाराखैबा नोंनाव बे माबाया फैबाय थागोन आरो केसआ फैबाय थागोन। केस नाम्बार फैबाय थाबा, फैबाय थाबा, फैबाय थाबा, ओमफ्राय नोंनि बै माबाया फेसबुकआ माबा जागोन आरो दानजागोन आरो एकदम। होमबानिया नों जेबो बे माबाया थांखाबाय आरो फेसबुक नोंनि पेजआ थांखाबाय आरो गैखाला, गोदान खुलिबावनांसिगोन। होमबानिया माबा जाला बिदिनो आरो। बै माबाफोराव नायनो रोंनांगोन, नायनो रोंबा जेबो माबा जाया। थ' आं बे भिडिअखौ दानबाय दाननायालाय, दाखालि ट्रेन एक्सिडेन्ट जानाय माबाफोरखौ बिदि मालायनिफ्राय माबानानै डाउनलड खालामनानै आं आंनियाव होदोंमोन। खिन्थु बेयावबो भिउस मोन्दोंमोन। खिन्थु बै भिडिअखौ नोङो दानबाबो जे नोंहा भिउवार्सआ खमिगोन बे नङा, भिउवार्सआ थागोन नोंनियावनो। जिथु माबाया खमिया आरो भिउवार्स माबाया खमिलांगोन बा नोंना खमाया आरो थायो बिदिनो। थ' लोगोफोर, आं दा लाइभ माबाखौ खोन्थानोसै नोंथांमोननो। बेयाव थांबाय, थांनानै नैया प्रफेसनेल डेसबर्डआव फैबाय आङो। प्रफेसनेल डेसबर्ड, बेनिफ्राय नै बेयाव माने रिचआ जाबाय 7,000 1.8K नङा होमबा? बेनिफ्राय इंगेजमेन्ट 39.1K बेबायदि। बेनिफ्राय नेट फल'वार्स, दा गोदानै नै माहायाव मोननाय फल'वार्सफोरा आरो 71। बेनिफ्राय 3 seconds video views बियो 1,01.5K बिदि माने। बेनिफ्राय नैया बिथिं मनिटाइजेसन नै नुदोंना? बेयाव मनिटाइजेसनाव नैयाव थांबाथाय आं स्टारखौ मोनबाय। दा बे स्टारा जाहैबाय नोंथांमोना जुदि एसे आंनो आंनि भिडिअखौ मोजां मोनो, जुदि आंखौ जुदि सापर्ट खालामनो लुगैदोंबा, बेयाव माने स्टाराव आंनो फैसा हरनो हायो। माने स्टार हरबा माने बेयाव नैयाव बेयाव नुजाफैगोन आरो बेयाव नुजाफैगोन स्टार होननायाव। ओमफ्राय आर्निं, आंनि इनकामा बेयाव नुजागोन आर्निंआव, आर्निंस बेबायदि आरो। ओमफ्राय नोंथांमोना जुदि हरनाय माबाया स्टार हरनाया बेयाव स्टाराव नुजाफैगोन आरो बेबायदि। स्टारखौ मोनबाय आङो। बे स्टार मोनखांनानै आङो इनस्टेम एडखौ मोनदों, इनस्टेम एडखौ मोनदों। मोननानै दा ओमफ्राय बे इनस्टेम एडआव नैया लोगोफोर नायनो हागोन, नैया मनिटाइजेसन पलिसिस, बेनिफ्राय पार्टनार मनिटाइजेसन पलिसिस फैदों। बेनिफ्राय बेयाव सि पलिसि इसुस नायबाथाय, बेयाव थुबाथाय नैया बेबायदि न' मनिटाइजेसन भाइलेसन बिदि फैयो। बेनिफ्राय आनअरिजिनेल कन्टेन्ट बिदि फैयो। बेनिफ्राय Unoriginal content, no monetization violation for stars बिदि फैयो आरो। नोंथांमोना भुलावबो बिदि भिडिअ दा आगार लोगोफोर, नङाबा नोंथांमोनाबो माबा जागोन। नैया लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन लाइभ। मिनिमाम 5 माने 5000 फल'वार्स नांगोन, नङा होमबा? 5000 बा 5000 बारबाय आंहा, 5.241 जाबाय। बिनिफ्राय आंनि माबाया नै 62 जाबाय आरो, 60आव जानांगौ। आं भिडिअ दा साननैसो एगाराखै नालाय एसे खमायलांबाय, माने खमायलाय बारायलाय जाबाय थायो। माने नों भिडिअ एगाराबानो खमाया आरो माबा जाबाय थायो बेबायदि। बेनिफ्राय जिथु मोनबा भिडिअ आरो मास मोनसेयाव नोङो मोनबा भिडिअ एगारनांगौ, बेयाव एक्टिभ जाखाबाय आंहा, मोनबा भिडिअ माने मोनखाबाय। थ' गासैयावबो जाजोबखाबाय, मात्र मनिटाइसल'सो जानो बाखि। दा मनिटाइसखौ माबायदि खालायगोन? दा आं माने माबा हरदों, मेल हरदों, मेलफोरखौ हरदों, हरनानै दा नै मोननै मोनथाम मैयाबो हरबाय, दाखालिबो बिदिनो मोनब्रैसो जाबाय आरो मेल हरनाया। बे सेटिंसफोराव थांनांगौ, आं नोंथांमोननो सम मोनबा मोजाङै खोन्थिगोन। नैयाव थांनांगौ आरो हेल्प एन्ड सापर्टआव थांनानै ओमफ्राय रिपर्ट ए प्रब्लेम, बेयाव थांनानै नैयाव कन्टिनिउ टु रिपर्ट ए नैया बेयाव फैयो। नैयाव थांनांगौ, डान इनक्लुड इन रिपर्ट, बेयाव थांनांगौ। बेयाव थांनानै प्रफाइलाव थांनानै नोङो बेयाव बै जे आं जिथु माबा पलिसि इसु माबा आनअरिजिनेल कन्टेन्ट बेफोरबायदि माबादोंमोन ना, बे माबाखौ स्क्रिनशट खालामना लाबोनानै बेयाव आपल'ड खालामनांगोन। नैयाव आपल'ड खालामनानै बैयाव सायाव लिरनांगौ, बेयाव लिरनांगौ, नै सायाव लिरनांगौ जे फेसबुक टिमनो नोङो मोनसे माबा हरबाय आरो मेल हरबाय जे आंनि चेनेला बिदि आं आंनिनो भिडिअ हगारदोंमोन, थेवब्लाबो आंनिखौ मनिटाइज जायाखै, मानो आनअरिजिनेल कन्टेन्ट फैदों। आंनिनो भिडिअखौ आं हगारदोंमोन, खिन्थु बेयाव आनअरिजिनेल कन्टेन्ट फैदों, पलिसि इसुस फैदों, मानो फैदों बेफोरदि माबायाव लिरनानै बरिया हरनांगौ आरो। बेनिफ्राय लिरखांनायनि आरो मोनसे खोथा, नों जुदि आगोलाव जुदि भिडिअ एगारदोंमोनबा बै माबा मा होनो गुबुननि भिडिअ एगारदोंमोनबा बे भिडिअखौ नोङो दानग्रोनांगोन, जे नोङो दानग्रोबासो, दाननायनि उनावसो नोङो बेखौ खालामनांगोन। नङाबा नों सिखावखौ खावबाय, खावनानै ओमफ्राय आं खावाखै, पुलिसनियाव थांनानै नोङो आं खावाखै, पुलिसा नुखाबायनो थादों, नों देखा देखि नोंखौ नुखाबायनो थादों पुलिसा सिखाव खावनाय, नङा होमबा? बेनिखायनो बै भिडिअखौ दानग्रोनांगोन, दाननानैसो नैखौ खालामनांगोन, नङाबा नोंनो बेखौ खामानि जानाय नङा। बिदिनो बेयाव आपल'ड खालामनांगोन, नोङो नैयाव थांनानै डाइरेक्ट आपल'ड खालामजागोन। आपल'ड खालामनांगोन, आपल'ड खालामना हरबानो जाबाय। बेयावनो मास मोनसे नांद्राया, 10-15 दिननि उनाव जागोन आरो। बेनिफ्राय नोंना जे प्रब्लेम, प्रफाइल बा प्रफाइल, पेज बा पेजाव खालामनांगोन। नोंना पेज बा नों पेजाव थां, ओमफ्राय प्रफाइल बा प्रफाइलाव बेबायदि। लोगोफोर माबाबो भुलावबो बिदि दा खालाम। आं गोबां भिडिअ एगारदोंमोन र', लाइभ देखायबाय आङो। आरो दा आङो गेजेर गेजेर लाइभ फैबाय थानो गोनां जायो, मानो होनबा आं नंगौना नङा बे फेसबुकनि बिगोमाया माबाया बेजनि बिगोमाया बि नंमारगोन ना नंमारा होननानै बेफोरबायदि आं लाइभ फैबाय थानो गोनां जायो गेजेर गेजेर। दानिया सानसेयाव मोनसे बेफोरबायदि, बेफोर माने गाव मोसानाय माबा मानाय देखायनायफोर बेफोर जेबो नङा। माने नोङो फेसबुकआव हगारनाय, इउटुबाव हगारनाय भिडिअखौसो नोङो डाइरेक्ट डाउनलड खालामनानै बेयाव माबानो नाङा। इउटुबनिफ्राय लाबोनानै फेसबुकआव होबाय बिदि बा जाया। ओमफ्राय फेसबुकनिफ्रायनो डाइरेक्ट डाउनलड खालामनानै नोङो फेसबुकआवनो आपल'ड खालामना होबा बे जाला। बे माबाया माने भिउवार्स मोनखानाय माबाफोरखौ मोनथिखायो, माने नोंनि भइस होनाय, नों माबा जुदि माबा माबि एडिटिं खालामना होबा बे जेबो नङा। बे भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोना सापर्ट खालामबाय था आरो जायफोरा फेसबुकआव नायबाय थादों, बिथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं मोजां मोजां भिडिअ हगारबावनो हायो। नोंथांमोननि अननाय नोंथांमोना अनबाय थाबासो आं भिडिअखौ मोजां मोजां बानायनो गोसो जागोन। थ' बिनि थाखायनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था लोगोफोर। आरो आं एसे फानि टाइपनिबो भिडिअ बानायनो लुगैयो, बानायगोन, आं नाजागोन। आरो आं दा जुरुवा भिडिअ, माने डाबल पार्ट बा आंनो फिसा बिफाबो जाबाय, आंनो फिसालाबो जाबाय, बा आंनो हिनजावबो जाबाय, बेबायदि आं भिडिअ बानायनो स्क्रिप्ट लिरबाय थादों। नोंथांमोना सापर्ट खालामबाय था लोगोफोर, नुगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो आं बेखौनो खावलायो लोगोफोर, नोंथांमोना लाइक कमेन्ट एसे खालाम अननानै आरो इउटुबाव थांनानै साबस्क्राइब खालाम। इउटुबाव आंना के भइस ब्लग दोङो, बेनिफ्राय फेसबुकआव अलंबार बर'आवनो दोनखायो। बेखिनियानोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअ एसेनोसै। फैबाय थागोन लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ नेबाय था। बाय बाय।